पर जाने के लिए रेडी हो रही हूँ इसके बाद उसको देखो अभी नहा रही है कर दिया माँ प्लास्टिक सोलै बे मा मेथाइ सानदों खोमा इखो दखानाव जागोन मा दखानाव जागोन ने बहाबा थांनो थाखाय रेडि जागासिनो Oh shit मोनैबा खोन्थानोसै नोंथांमोननो बहा थांगोन दे अबेयाव गारियाव बाइक गाखोनो थाखाय लेंदो बे बाइक दंना रुको लंपेन्ट गाननि लंपेन्ट देखो मेरा बेटी इतना खतरनाक हो गया मैं ब्लॉक ला लेने मोबाइल खोम लेने मोबाइल से बस सिखा देने गारि गाखोनो थाखाय दि अबाव थांनो मा अबाव थांनो ब्रुम ब्रुम याव गाखोनो थाखाय ब्रुम मोनगासिनो देलायनायखौ बहाबा थांनो सानदों इयो बेखायनोथ' गारि गाखोनो थाखाय लेंदो बिमाखौ लंपेन्ट गानाखै गावहा हासु जानो गिनानै लंपेन्ट गानाखै दलद ज' मा मोजां ज' हासबेन्डआबो दासो दुगैगासिनो माला दुगैखांगोन मिथिला आयु बाबदिन दुगैनाय जा लेजिखा आधा घन्टानि बारा नांगौ इनि दुगैनाया थु जागासिनो बाट बाइक सालायनो थाखाय पापा गैया मा पापाया दुगैदो पापा थु जालाय इनो गोलैगोन थु ओंखारखांबाय मालाय माया मास दाउनि फैनाङा मा गोलैगोन फैनाङा दे आं दाउ दरजा आं फैफिनगोन मा दाउनि दरजा बन्द खालामनि ओइ फैनाङा दे गोलैगोन मेगना बोरै जोंदे जों हाबा जानो थाङा हाबा जानो माने दिनै हिन्जाव गोदान लायगोन आइनि फंबायनि बेयावनो थांनो ओंखारदों जोङो पार्टिया ओमफ्राय बुधबारै मामा नावलाय खिसा नावलाय मामा थांसै बहाबा थांनो ओंखारदों ओमफ्राय नै फिसाजोआ गोलैनानै अना खाना बहा गोलैनायथाय आंबो न' सिङाव जिरायनो थादोंमोन गाबबाय आइ मा लोखि आंनि मैना थांसै खालि गोलैनायल' ओइयाव मा ओइयाव गोलैदों न'ना खाना खोन्थिदो गोलैनायखौ ओइ मा लोखि आं इयाव गोलैनाय मा बुनो इखो बुनो मा इखो बुनो दाम बुनो मा इखो र' ओंखाम खुरैजोब्बाय इखो दांनाङा मा इखो दांनाङा इखो दां इखो जा गोलैगोन माया मोनफैबाय जों दायो मोनफैबाय
हाबायाव हाबा जानो फैदो दानि आल माबानि माबानियाव बेयाव संबाय आं दासो गोसो मोदोम गोथार गोसो लानानै थुबुर जाफैदों नोंथांमोना बयबो जाहाथे बर खैनानि आलो गोजोननि बोर हामलायो बेखौ मोनसे थिननाय जाबाय आरो जुलिनाय समाव नोंथांमोना बयबो गोसो हमथालायनानै जोंखौ मदद हेफाजाब खालामो बेखौनो जोङो खावलायग्रोनाय जाबाय दा जोंहा माननि आलासि बिथांखौ जोंनि बे सोरसांगोन नोंनिया आरो नांगोना केमेराया सोर थांगोन ओमफ्राय जों जानाय खालामखायोबा मानसिफोरानो गैया लामायावसो बेखिनियावनो जोंनि हाबा बिदाबनिफ्राय नाम जों दहायनो मोनफैनानै जना नायगासिनोमोन हाबा होनायखौनो ओमफ्राय दायो आरो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ न'नि मानसिफ्रा बोर सारस्रिगासिनो बेयो जाहैदों जोंहा बाबा बिहाव ओमफ्राय बे हौवा गोदाना बाबानि बिबनां जायो आइनि फंबाय ओमफ्राय नैबे हिन्जाव गोदान खाथियाव जफानाया ओमफ्राय मा बुंबावनो आरो लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना गासिबो जोबजासिम आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा साइडआव जफैथ'दो आं दायो हारसिं बेयाव माया थानो बादो खोमा लेंबाय थानायखाय फैथ'दो ओमफ्राय हाबाया जोबहां जाबायनो जोबसिगोनानो दयनो दसे थानानै ओंखाम जाना थांनोसै जोंबो न'आव बारा गोबावबो थानो हाया 9ता जालायलांबाय टाइमाबो आरज गाबगासिनो दायो खोनायाखै जानांगौ नोंथांमोना आंनि माथोखौ मोजाङै जानो फैदो ओंखाम हलाव गोजांला जोब्बाय एसे